अनजाग्रा नायगिरि प्रियफोर जारिमिनाव माखासे बेबायदि मुंफोर दङ जाय मुंफोरा बिजाबफोराव गैया नाथाय थैजों लिरजानानै दङ जाय मानसिया ना हमग्रामोन एबा ना हमोमोन नाथाय मोनसे समाव बियो मानसिफोरनि आत्माफोरखौ हमग्रा जाबाय बिनि आखायाव थुंग्रि थायामोन अब्लाबो बिनि खर'आ थुंग्रिजों दानस'जादों 12 सेलाफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्टनि मुङै शहीद जानाया थैनाया दानस'जानाया बेनो गिबिमोन बिनि मुङानो जादोंमोन जेबेदाइनि बिसाज्ला जाकुब जिसु ख्रिस्टजों थोनहरजानाय आरो मण्डलिनि गिबि मुंख्लं एबा शहीद येस सनजाग्रा नायगिरिफोर दिनै जोङो सोलोंगोनदि एबा नायगोनदि जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि गेजेराव सासे जायनि मुङानो जादोंमोन जाकुब जों बिनि बिसय जोङो नायगोन बियो बबेयाव थैखो माब्ला थैखो मानो थैखो माबायदि स्टार जाखो बेफोर गासैखौबो डिटेल्सै जोङो नायलांगोन दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइकखौ दानो होदो जाकुबनि जोनोमा गालिलनि ओनसोलावमोन बिनि बिफानि मुङानो जादोंमोन जेबेदी एबा जेबेदाइ जाकुबनि बिफाया सासे ना हमग्रामोन आरो जाकुबनि बिमानि मुङानो जादोंमोन साल'मि आरो जाकुबनि बिमायाबो जिसु ख्रिस्टखौ सेवा खालामग्रामोन जेरावहाय जोङो माथाइनि 27:52 सिरियाव मोननो हायो जाकबहा सासे फंबाय दङमोन आरो बै फंबायनि मुङानो जादोंमोन जहन जाकुब आरो जहना सानैबो गावनि बिफाजों लोगोसेयैनो गालिल सागोराव ना हमफायोमोन आरो बेबायदिनो बिफाजों लोगोसेयैनो ना हमनायखौ बिसोर सोलोंदोंमोन सानसेखालि सागोरनि जिङाव जिसु ख्रिस्टआ गसंनानै दङमोन आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ जाकुबखौ बुंदोंमोन फै आंनि उन उन फै आङो नोंखौ मानसि हमग्रा बानायगोन होननानै जिसु ख्रिस्टआ जाकुबखौ बुंदों अनजाग्रा ख्रिस्टनि प्रिय नायगिरि नोंथांमोन बाइबेला बुङोदि माथाइनि 4:21 22 सिरियाव आरो बियो बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनानाय लोगो लोगोनो गोख्रैनो गावनि बिफाखौ दोननानै बियो जिसु ख्रिस्टनि उन उन थांफाबाय होननानै इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 4:21 सिरिया बुङो जिसु ख्रिस्टआ जाकुबखौ लिंनाय लोगो लोगोनो जाकुबा जिसु ख्रिस्टनि उन उन फैबाय जेब्ला जाकुबा जिसु ख्रिस्टनि उन उन फैदों अनजाग्रा नायगिरिफोर जाकुबा गावनि पास्ट लाइफआव मा नागारनानै गारबोखो नोंथांमोना मोनथिगौना बे जाहैबाय गावनि बिफाखौ बियो बै जायगायावनो नागारनानै गारबोदों गावनि जिथु मावबाय थानाय जिथु नानि फालांगि दङमोन बेपार दङमोन बै बेपारखौ नागारबोदों आरो जि मोनसे कम्फर्टेबल लाइफ दङमोन मोनसे मोजां जिउ दङमोन जेरावहाय खामायदों जादों थादों बेबायदि मोनसे जिउ दङमोन बै जिउखौबो नागारनानै गारबोदों आरो जि मोनसे भबिष्यत दङमोन बेपारखौ लानानै फालांगिखौ लानानै मोनसे साननाय हनाय दङमोन जे आङो जौगालांगोन गोजौ जागोन धोनि जालांगोन बेफोरबायदि भबिष्यनि जिथु बाथ्राफोर दङमोन गासै भबिष्यतखौ बियो नागारबोजोबदों आरो बियो जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगोनो जिसु ख्रिस्टजों लोगोसे बियो माखौ मोनखो बे जाहैबाय क्रुसखौ मोनबाय गावनि क्रुसखौ गावनो दैखोनो गोनां जाबाय सैसो नांनायखौ मोनबाय आरो जोबनायाव शहीद जानांबाय अनजाग्रा आंगो नायगिरि नोंथांमोन जिसु ख्रिस्टआ जाकुब आरो जहननो मोनसे मुं होदोंमोन बे मुंखौ नोंथांमोना मोनथिगौना बे जाहैबाय मार्कुसनि 3:19 सिरियाव दं जाकुब आरो बिनि फंबाय जहन बिसोरो जेबेदाइनि बिसाज्ला जिसुआ बिसोरखौ बवानेरगेस मुं दोनदों बे जाबाय खोरोमनायनि बिसाज्लाफोर येस बवानेरगेस होननानै जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ मुं होदों जहन आरो जाकुब आरो जहनखौ मा मुं होदों बवानेरगेस मुं जिसु ख्रिस्टआ बुंदों आरो बिनि ओंथियानो जादों खोरोमनायनि बिसाज्लाफोर जिसु ख्रिस्टआ बिसोरनो मानो बे मुंखौ होखो बे जाहैबाय सानसेखालि बिसोरो सामारिनि मोनसे गामियाव थांदोंमोन आरो बै थांनाय समाव बै गामिनि मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नेवसिदोंमोन आरो बै समाव जाकुबा बुंदोंमोन दि फोरबु जों बुंनो नामा जे अख्रांनिफ्राय अरा गोग्लैथों होननानै आरो बिसोरखौ खामग्लिजोबथों होननानै बेबायदि होननानै जाकुबा बै समाव बुंदोंमोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बिसोरनि मुंखौ बवानेरगेस दोनदों जाकुबा सासे गोख्रों स्वभाबनि आखलनि मानसिमोन आरो जाकुबा सासे सांग्रां मानसिमोन आरो जाकुबा सासे गिनाय गैयै मानसिमोन आरो जाकुबा सासे इमोसनजों बुंफबनाय मानसिमोन नाथाय जिसु ख्रिस्टआ बिनि गासै आखल आखुफोरखौ सोलायजोब्बाय बिनि खोरोमनाय गोनां जि जिउ दङमोन आखल आखुफोर दङमोन बे गासैखौबो सोलायनानै सासे साखि होग्रा मानसि खालामबाय जिसु ख्रिस्टआ गाव सायख'नानै लानाय गासै 12 सेलाफोर दङमोन नाथाय 12 सेलाफोरनि गेजेराव 3 जिसु ख्रिस्टजों लोगोसे आंगोसिनमोन आरो बिथांमोननि मुङानो जादों पिटर जाकुब आरो जहन जाकुबा जिसु ख्रिस्टजों लोगोसे गोबां खामानिफोराव थाफादों नाथाय बिनि अनगायैबो
माखासे खामानिफोर दङ जाय खामानिफोरा गोबां सोमोनांथावसिन आरो जों मोनथिनाया गोनांथिसिनथार। दा बेयावहाय बैखौल' नोंथांमोननो आङो खोन्थानानै होनो हास्थायदों, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जाकुबा दङमोन, जायरनि बिसाजो जेब्ला थांखांफिनदोंमोन एबा जिसु ख्रिस्ट'आ थांखांफिनहोदोंमोन, बै समावबो जाकुबा बै जायगायाव दङमोन। आरो लोगोसे ट्रेन्सफिगरेशन, जि हाजोआव जिसु ख्रिस्ट'आ गावनि महरखौ सोलायदोंमोन, बै महर सोलायनायावबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जाकुबा दंफायोमोन। आरो लोगोसे गेटसेमानिनि जिथु हर, जि गेटसेमानियाव जिसु ख्रिस्ट'खौ हमनाय जादोंमोन, बै समावबो जाकुबा लोगोसे दंफायोमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गाबदोंमोन, बै समाव जाकुबा दंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंब्लावदोंमोन, अब्लाबो जाकुबा बै समाव दङमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि गोलोमदैफोरा थै बायदि जादोंमोन, थै बायदि बोहैदोंमोन, बै समावबो जाकुबा दङमोन। बै हाजोआव जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि महरा सोलायदोंमोन, जि समाव मुसि आरो एलियाया नुजादोंमोन, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सोमोनांथाव महर आरो जोंब्लावनाय महरखौ जाकुबा गिबि बारनि थाखाय नुदोंमोन। बियो बे जाकुबानो जाय जाकुबा मोनसे समाव फैयै फैयै गावनि गोदोनाखौ जिसु ख्रिस्ट'नि थाखाय दान होनो थाखाय, दानस'नो थाखाय थामथिम जाफैदों, गावखौ बलिदान होनो थाखाय थामथिम जाफैदों। जिसु ख्रिस्ट'आ सोरगोरायजोआव थांफिननायनि उनाव, बिनि उनाव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा बै जाकुबाबो जेरुसालेम, गासै जुदा, सामारिया आरो बुहुमनि जोबथानायसिम नोंसोरो आंनि साखिफोर जागोन, बे बाथ्राखौ लानानै बिसोरो साखिफोर होथिंबाय। जाकुबा गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन जाहैबाय जेरुसालेमाव, जुदा हादोराव आरो स्पेनाव। अनजाग्रा नायगिरिफोर, जेरुसालेमाव गाहाम रादाब फोसावनायनि बिसय बाइबेलाव मोनगोन, जुदायाव गाहाम रादाब फोसावनायनि बिसय मोनगोन, नाथाय जि स्पेननि बाथ्रा, स्पेनाव गाहाम रादाब फोसावनायखौ जोङो बाइबेलनि सिङाव रोखायै मोननाय नङा। नाथाय जि जारिमिन दङ, जारिमिन लेखाफोर दङ, बै जारिमिन लेखाफोराव स्पेनाव जाकुबा थांदोंमोन बे बाथ्राया दङ। जि समाव जाकुबा गाहाम रादाब फोसावदोंमोन, बै गाहाम रादाब फोसावनायखौ गोबां मानसिफोरा खोनासंदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों। आरो बै समाव हेरड राजा दङमोन, आरो बै हेरड राजायाबो गोबां ख्रिस्टियानफोरनि सायाव तारनाखौ लानानै फैदोंमोन। बे बाथ्राखौ जोङो थोनहर जानायनि 12 सिरियाव रोखा रोखायै मोननो हायो। बे समाव हेरड राजाया ख्रिस्ट मण्डलीनि खायसे मानसिफोरनि सायाव नासयनो हमदों। बै समाव आग्रिपा हेरड राजाया ख्रिस्टियानफोरखौ आरो जाकुबखौ मानो रागा जोंदोंमोन? बे जाहैबाय गाहाम रादाबा बै समाव गोबां गोसारदोंमोन, बेनिखाय रागा जोंदोंमोन। रायजोनि मानसिफोरा एबा हादोरनि मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङमोन। बै समनि मुसुखा खुलुमग्रानि जे धोरोमगुरु, धोरोम दैदेनगिरिफोर दङमोन, बैसोरबो रागा जोंदोंमोन। बेयावखायनो बिसोर गासैबो ख्रिस्टियानफोरखौ तारना होदोंमोन। आरो बै समाव राजानि नोजोराव आरो बै दैदेनगिरिफोरनि नोजोराव जाकुबा गिबि नोजोराव गोग्लैबाय। अनजाग्राफोर, जाकुबखौ बबे हादराव सिथारनाय जाखो? जेब्ला जों सोंलु खालामो, अब्लाना फिननाया फैगोन जाहैबाय जेरुसालेमाव। जेरुसालेमाव जाकुबखौ सिथारदों। प्राय AD 44 बोसोराव जाकुबखौ सिथारबाय। जाकुबखौ माबोरै सिथारदों? बे जाहैबाय थोनहर जानायनि 12 सिरियाव रोखा रोखायै बुंनाय दं। बियो जहननि बिदा जाकुबखौ थुंग्रिजों दानथार होदों। येस, हेरड राजाया जाकुबखौ थुंग्रिजों दानथार होबाय। हेरड राजाया मानो दानथार होखो? मानोना जाकुबा जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोसावोमोन। गाहाम रादाब फोसावनायनि थाखायनो जाकुबनि खर'खौ दानस' होबाय। जानो हागौ जाकुबखौ दानथारनायनि सिगाङावनो गोबां बार रायदोंमोन, गोबां बार थ्रेटेनिं होदोंमोन। नोङो जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ दा फोसावसै, दा फोसावसै, दा बुंसै, जोंनि रायजोआव दा थासै, जोंनि ओनसोलाव दा थासै होननानै हयथ' हेरड राजाया गोबां बुंदोंमोन। नाथाय जाकुबा सिरि थायाखै, गाहाम रादाबखौ फोसावबाय थादोंमोन। मानोना जाकुबा सैथोखौ दोनखोमानानै दोननो हास्थायाखसै, सानाखसै। बियो बुंबाय थाबाय आरो बै बुंबाय थानायनि थाखायनो हेरड राजाया बिनि गोदोनाखौ दानस' होबाय। बेखिनियावनो दान्दिसे सम सानना नायनायसाय अनजाग्रा नायगिरिफोर, जाय जाकुबा थुंग्रिजों दानथार जादों, बिनि सिगाङाव बियो मोनथिखादों जे आंखौ राजाया माबा मोनसे नङा माबा मोनसे साजाखौ होथारसिगोन होननानै। जाकुबा थारैनो निस्सय मोनथिथारगौमोन। अब्लाबो गाहाम रादाब फोसावनायखौ बियो नागाराखै। आरो दानथारनायनि सिगां हयथ' जानांगौ थारैनो बेखौ जिनज्रिजों खादों आरो गोबां बुदों, जे सोंदों जानांगौ, नोङो गाहाम रादाबखौ फोसावगोन ना फोसावला, जिसु ख्रिस्ट'खौ नागारगोन ना नागारा, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ हयथ' गोबां सोंदों। आरो बै समाव जानांगौ जाकुबा बुंदों, आङो नागारा, जिसु ख्रिस्ट'खौ नागारा, आं गाहाम रादाब होनायखौ नागारा, आं गाहाम रादाब होबाय थागोन होननानै। आरो बै समाव हयथ' गोबां बुदों, खनसे नङा, खननै नङा, 1000 बार बुदों जानांगौ। आरो बिनि उनावसो जोबथायाव बिखौ दानथारनो थाखाय आदेश होदों, बियो बाथ्राखौ लायैनि थाखाय। मानोना बियो सैथो बाथ्राखौ दोनखोमानो हास्थायाखै। जाकुबा जेबो लाइजाम लिराखसै।
जेबो लेखा लिरनानै गालाङाखसै, नाथाय गावनि थैजों बियो साखि होबाय, गावनि थैजों बियो जिसु ख्रिस्टखौ सिनायथि होबाय। बेनो गिबि जायहा दिन्थि बायदि जिसु ख्रिस्टनि उन उन थाबायनाया खालि बिथोनल' नङा, नाथाय बलिदान होनायबो, बेखौ बियो दिन्थिबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जाकुबा दिनै नोंथांमोन आरो जों साफ्रोमखौबो सोंलु सोङो, मा जोंनि फोथायनाया सोदोबसिमल' जानानै दङ नामा? मा दिनै जोङो सैथोनि थाखाय बेसेन होनो थाखाय थियारि जानानै दङ ने? मा दिनै जोङो सुबिदानि जिसु ख्रिस्टखौ नागिरो ना क्रुसनि जिसु ख्रिस्टखौ नागिरो? जाकुबा थैलांबाय, नाथाय गाहाम रादाबा दासिमबो गोथाङै दङ। थुंग्रिया बिनि गोदोनाखौ दानस'बाय, नाथाय फोथायनायखौ दानस'नो हायाखसै। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै सोंलुआ बे नङादि जाकुबा बोरै थैनानै थांखो, नाथाय सोंलुआ बेसो, दिनै जोङो माबोरै थांनानै दङ? अ फोरबु, आंनो जाकुबनि बायदि फोथायनायखौ हो, जायहा गिनायजों नङा, नाथाय सैथोजों सोलियो, सैथोजों मावो, सैथोजों थायो। जिसुनि मुङै आमेन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना थारैनो जाकुबनि बे गुसुं जिउ जारिमिनखौ मोनथिनानै एबा बावना थानाय बाथ्राफोरखौ फिन गोसोआव लाबोफिननो मोननायखाय इसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो आइडिया मोनदों एबा सोलोंफिननो हादों होननानै मिजिंथिदों। आरो थारैनो नोंथांमोना जुदि बे बाथ्राखौ एबा जाकुबनि जिउ जारिमिननि गेजेरजों नोंथाङा जुदि आशीर्बाद मोनदोंब्ला प्रेज द लर्ड होननानै कमेन्टआव लिरदो आरो लोगोसे लाइक होनो दाबावसै। थेंक इउ।